खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। दिनैनि आपडेटआनो जादों जाय बिथांमोनाव e-shram कार्ड दं दे लोगोफोर, जाय बिथांमोनाव e-shram कार्ड दं, मिनिस्ट्रि अफ लेबार एमप्लयमेन्ट, बेयो नोंथांमोनाव जुदि दङब्ला नोंथांमोनहा नैबे 2026निफ्राय गोबां बेनि सायाव रां आरजिनो रां मोननो हासिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन, बेवहाय जाय बिथांमोना बे e-shram कार्डखौ बानायनानै लादोंमोन सिगाङाव, बिथांमोनहा जेब्ला 60 बोसोर बैसो जाबाय, बेनिफ्राय नोंथांमोना मा जागोन, 60 बोसोर इयार्स जाबोदोंब्ला नोंथांमोना मान्थलि 3000 खरै मोनबाय थानो हासिगोन दे लोगोफोर। जाय बिथांमोना e-shram कार्डखौ सिगाङाव बानायखानानै रेजिस्टार खालामखानानै लादोंमोन, बिथांमोना 3000 खरै राङारि अनसुंथाइ मोनबाय थानो हासिगोन जेब्ला 60 बोसोर बैसो जाबाय बिथांमोना। दानिया नोंथांमोनाबो बेखौ जुदि सिगाङाव बानायखानानै लादोंमोनब्ला e-shram कार्डखौ, अब्लानिया नोंथांमोना जुदि 60 बोसोर बैसो जाफैबायब्ला नोंथांमोना मान्थलि नैबे 2026निफ्राय नोंथांमोना बेवहाय 3000 खरै मान्थलि मोनबाय थानो हासिगोन दे लोगोफोर। जुदि नोंथांमोना बे e-shram कार्डखौ बानायनानै लायाखैब्ला सिगाङाव, दा थाबैनो बानायनानै लाब्लानो जाबाय बे e-shram कार्डखौ। नोंथांमोना बे e-shram कार्डखौ बानायनो थाखाय बा बे e-shram कार्डखौ बोरै बानायनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो भिडिअ नांगौब्ला आंनि सेकेन्ड चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांगोन। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थांनानै सोंहरबानो जाबाय, अब्लानिया आं नोंथांमोननो आंनि बे सेकेन्ड चेनेलाव बे e-shram कार्डखौ बोरै गोदानहाय अनलाइन खालामो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन लोगोफोर। आरो जाय बिथांमोना e-shram कार्डखौ सिगाङाव बानायनानै दोनखादोंमोन दे लोगोफोर, बिथांमोना जोबोर मोजां जाबाय। नैबे जानुवारि मासनिफ्राय नोंथांमोना 2026आव 3000 खरै नोंथांमोना मान्थलि मोनलांबाय थासिगोन, जाय बिथांमोना 60 बोसोर बैसो जादों दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नोंथांमोनाबो जुदि e-shram कार्ड बानायाखैबा बानायनानै लाब्लानो जाबाय। बेवहाय मोनसे गभमेन्टआ गोदान आपडेट बेखौ होना होलायबाय आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि e-shram कार्ड बानायाखै, बानायनानै ला थाबैनो। आरो नोंथांमोना जेब्ला 60 बोसोर बैसो जागोन, अब्लानिया नोंथांमोना खामानि दामानि मावहैनो हाया जायो, अब्लानिया नोंथांमोना नैबे 3000 खरै मान्थलि मोनबाय थायोब्ला पेन्सन दरमा सिस्टेमसो मोननाय जागोन दे लोगोफोर। बेवहाय बे 3000खौ नोंथांमोना मा सिस्टेमै मोननाय जागोन, पेन्सन रखमैसो नोंथांमोना मोननाय जागोन। पेन्सन दरमाहा रखमसो नोंथांमोना मान्थलि मोनबाय थानाय जागोन, जाय बिथांमोना e-shram कार्ड बानायनानै लादोंमोन सिगाङाव। बेखौ बेवहाय फोरमायदों दे लोगोफोर। नोंथांमोना नैबे e-shram कार्डनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायोब्लानो मिथिनो मोनगोन। आरो बेवहाय बे e-shram कार्डआव नोंथांमोना मा मा डकुमेन्टस नांगौ बेखौबो नोंथांमोननो आंनि नैबे सेकेन्ड चेनेलनि गेजेरजों फोरमायहरगोन, बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। आरो नोंथांमोना 60 बोसोर बैसो जानाय लोगो लोगोनो पेन्सन दरमा सिस्टेम मोनबाय थानो हागोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो नैबे सुंद' आपडेटनि गेजेरजों फोरमायहरबाय। गोजोन्थों। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय, थेंक इउ।